दा ओंखायनो रन्जन दैमारि सारा मानो थाखाय दासिमबो गवाखै बेखौ एसेम्ब्लिफोराव एमएलए बे ओनसोलनि बिथांमोनहा सिएमनाव सोंनो नांगौ सोंथिसो सोंनो नांगौ एनडिपिनि इस्युआ मा जानानै दङ। खुलुमबाय गासै रायजो राजा नोंथांमोन। दिनैहाय सोमदोन टक्सनि गेजेरजों आङो मोनसे भिडिअ लानानै फैदों। बेनो जादों अबाउट रन्जन दैमारि सार। मानो होनोब्ला रन्जन दैमारि सारनि दिनैहाय जोनोम सान एबा बार्थडे दिनैहाय 21 फेब्रुवारि। दिनैहाय आङो नोंथांमोनजों शेयार खालामगोन। बेनो जाहैबाय मा मिस्टार कास्टम बसुमतारी जाय बिथाङा एजेपिनि दा जइन्ट सेक्रेटारि जानानै दङ। आगुआव बिथाङा आबसुनि बेबायदिनो गोबां बिबान लाबोनाय सासे गोख्रों दैदेनगिरि। दा बिथाङा मा खेंफोरथि होदों एबा मा बुंथिदों बेखौ आं दिनै नोंथांमोनजों नैबे रन्जन दैमारि सारनि जोनोम सानाव आं दिनै बेखौहाय फोरमायनो आखायाव लादों। आं बुहुमनि गासैबो जारिमिनफोरखौ फरायजोबाखै नाथाय जारिमिनखौ फरायनांगौबा बेसेबांबो फरायदों आं बेखौ मिथिदों। बेसेबां बेफोरबायदि रिभलिउसनारि दङ। मिजु नेशनेल फ्रन्ट जरामथांगा लालदेंगा दैदेननायनि उनाव लालदेंगाखौ पाकिस्तानाव हमनाय जादोंमोन। नाथाय एकर्डनि उनाव लालदेंगाया फ्रि जानानै सीएम जादों मिजोरामनि। मिजु नेशनेल फ्रन्ट बे आर्म रिभलिउसन माबा खालामनायमोन। हाग्रामा महिलारि साहाब दैदेननायावबो बिथांमोनाबो गोबां बै समाव खामानि मावदों। नाथाय एकर्डनि उनाव बिथांमोनहा हयथ' मेक्सिमामानो गजोबदों खोमा। दा एनडिपिनि बेलायावबो एकर्ड जाबाय नालाय गजोबनांगौ बेखौ जों सरासनस्रा लुबैयो। आरो बिनिफ्राय बिटिआर एकर्ड जानाय समाव भारतनि हम मिनिस्टार अमित शाहया बुंदोंमोन मिडियाफ्राव सोंनायाव आतंकवादी ना टेररिस्ट माबा मोनसे सोदोब बाहायदोंमोन जर्नालिस्टफोरा। अब्ला होम मिनिस्टारा बुंदों जे वो लोग अभी टेररिस्ट नहीं है, वो हमारा भाई है, भारत का नागरिक है, वो लोग अभी विकास चाहता है होननानै भारतनि होम मिनिस्टारा बुंदों। रन्जन दैमारि गोविंद बसुमतारी आरो फेरेंगा बिथांमोनखौबो बुंदों जे बिथांमोना दा भारतनि सिटिजेन जोंनि फंबाय होननानै। दा अमित शाहया जायखौ फंबाय होनदों बे फंबाया जेलाव दङ। दा बेखौ अमित शाहया बुजिगोन ना बुजियाखै? दा ओंखायनो बे मोनसे पिस एकर्ड हिसाबै जों सरासनस्रायै लुबैयो एकर्ड जाबाय नालाय साफ्रोमबो जेलनिफ्राय उदां जानो नांगौ, मेन स्ट्रिमाव फैनो नांगौ, रायजो राजाजों खोथा बुंनांगौ आरो खौसेयै आवगायलांनानै बे ओनसोलखौ डेभेलप खालामनो नांगौ। जोंहा गोबां मावनो गोनां गोबां खामानि दङ। दा ओंखायनो रन्जन दैमारि सारा मानो थाखाय दासिमबो गवाखै बेखौ एसेम्ब्लिफोराव एमएलए बे ओनसोलनि बिथांमोनहा सीएमनाव सोंनो नांगौ सोंथिसो सोंनो नांगौ एनडिपिनि इस्युआ मा जानानै दङ। माखासे जेलाव थानायफोरा आं फल' खालामाखै बिथांमोननि एसेम्ब्लियाव कुइसन सोंदोंना सोङाखै आं फल' खालामाखै। जुदि सोङाखैब्ला एसेम्ब्लियाव कुइसन पुट खालाम एमएलएआ जे रन्जन दैमारिया माला गगोन समाय सिगाङा खानानै हो आरो गयोब्ला माला गगोन आरो गवाब्ला मानो थाखाय गवा बेखौ अपेनलि बुंनानै होदों सीएमआ। आरो बेजोंल' रन्जन दैमारि सारल' नङा बेजों जाय जाय जेलाव दङ पिस एकर्डखौ भारत सरकारा जुदि मानिदोंब्ला आरो मानिगोन ना मानियाखैमोन भारत सरकारा एनडिपिफोरखौ एकर्ड समाव गगोन होन्दोंना गवा होनाखैमोन बेखौ सिगनेटारिफोरा मिथिगोन। जों लालु गुन्जु लिडारफ्रा जों बै समाव फिसा वार्कार जों मिथिया एकर्ड समाव मा खोथा होदोंमोन रन्जन दैमारि सारनो बा एकर्ड सिगनेटारिफोरनो मा खोथा होदोंमोन जे गासिबो जाय सिगनेटारि मोनब्रै ग्रुप एनडिपिना साफ्रोमबो जेलाव गगोन बेफोरबायदि लिरनाय दंना गैयामोन नङा होमबा? बेफोरखौ दिनै एनएनसियान बिथांमोनजों एकर्ड जायाखै। नाथाय एनएनसियानफोरनि निगसियेसना सोलिगासिनो दङ। दा ओंखायनो जोंबो लुगैयो सरासनस्रायै एकर्ड जाबाय नालाय साफ्रोम एनडिपिनि दैदेनगिरिफोरा उदां जानो नांगौ आरो जायाखैबा मा मा खारनाव जायाखै बेखौ आसाम सरकारा फोरमायना होनो नांगौ।